स्निमोन आङो 1998 आव माने भुटानाव ट्रेनिं लादोंमोन लानानै इनिफ्राय आङो एक्चुअलि माने आंनाव गुलि नांदोंमोनथ' आङो देहा गाज्रि जानायखाय आं जिरायना दंमोन आरो फिर आरो सिजफायारनि उनाव आफादा आंखौ माने बर' जाथिनि थाखाय मावनो खाबु होफिनदो बै खाबु होफिननायाव आं हानायमानिखौ मावदो जिखिनि हायो इखिनिखौ मावदो मावनानै दिनै जों अनसुंथाइ मोननो हाबाय बिनिनो माने मोनसे फिथाइ हिसाबै बेनो आद्रा जिहेथु नोंथांमोना गोलाव सम हाग्रायाव थानानै खामानि मावबाय नैबे समाव रायजो राजाफोरजों ससाइटिजों थानानै रायजोनि थाखाय बा थामहिनबा नैबे बर' हारिनि थाखाय सिबिलांनो थाखाय माबायदि थियारि जानानै सिबिलांनाया बेनो जेनेबा जोङो थाखा फैसाया माने बेल'सो गोदोर बुस्थु नङाथ' जों दा जेनेरेसनखौ जेनेबा फरायनाय लेखा फरायनाय जोंनि फिसाफोरखौबो जों फरायहोनो हासिगोन दा बे फैसाजोंनो खामानि मावनानै आरो गुबुनफोरखौबो थुलुंगा होगोन जे माने गथ'फोरखौ जोङो फरायनाय डिग्रि लानाय बायदिसिना माने मोजां खामानि मावनायनि अनगा जोङो माने अकल थिखा थुखुलि बा थाखा खामायनो सिन्था खालामबाय थानायल'जों जोंनिया बर'आ जौगाया माने जोङो शिक्षाया बिराद दरकारि बुस्थु आं आरो सिगांबो जौनिफ्राय गोजानाव था आरो सोलोंथाइखौ ला बेफोरबायदिखौ आं आफादाव थानाय समावबो बुंबोबाय थादोंमोन आरो दाबो बुङो आं माने बे बाथ्राखौ गोलाव सम नोंथाङा संग्राम खालामबाय हाग्रायाव थाबाय बिनि उनाव नोंथाङा बे समाव फैबाय हाग्रायाव थानाय समावबो बै समाव NDBखौ गावस्रानाय नुदों नैबे समाव मेन स्ट्रिमाव फैखांनायनि उनावबो दा राजखान्थि गोदान दानाय मोनसे सरसाया सोलिबाय थादों सासे नोंथाङा एक्स NDB हिसाबाव मा बुंगोन बेखौ गोदान राजखान्थि जिहेथु दानो थांगासिनो दं थाखानानै मोननै पलिटिकेल पार्टि दङ बिथांमोना मा सिन्था सरसा खालामदों बिथांमोनजों माने जगाजग आरो बिथांमोननि साननाय हनायखौ आं शेयार खालामनो मोनाखै गतिके आं बिथांमोननि सायाव आं कमेन्ट होयोब्ला आंहा हयथ' गोरोन्थि जानो हागौ बेनि थाखाय आं बे कमेन्टनिफ्राय गोजानाव थागोन आरो सासे एक्स NDB हिसाबाव मा लुबैयो माबायदि थागोन सासे एक्स NDB हिसाबै जों खौसे खामानि मावलांनांगौ जिहेथु सिगां जोंनि बर'नि फार्स्ट माने पलिटिकेल पार्टियानो जाबाय BPFमोन BPFखौ बर' रायजो राजाया सापर्ट खालामबोनानै दिनै 17 बोसोर सालायनायनि माने खाबुखौ होबोदो दिनै सिजफायारनि उनाव सुक्तिनि उनाव जोंनि पिपल सरकारखौ मोननो हादों पिपल सरकारा दिनै 5 बोसोर जानो थांगासिनो दङ 5 बोसोराव माखासे खामानिखौ मावफुंनाया एसेबां सम्भब नङा होननानै आं सानो गतिके नेक्स्ट खाबु होफिनोब्ला मोजां जागोन नामा आंनि साननाया बे आरो जिहेतु नैबे समाव UPPL आवबो गोबां नैबे NDBनि दैदेनगिरिफ्रा EM सोरबा डिपुटि जानानै दं BPFआव बेफोरबायदि NDBफोर बिथांमोनाबो दं नाथाय बे थाखासेयावबो राजनिति गोदान दानो नागिरनायखौ बेसेबां नोंथांनिफ्राय सापर्ट दं आंथ' बेनि सायाव मा कमेन्ट होनो आं बे कमेन्टनिफ्राय दिनै आनज्रायनानै थागोन मानो होनबा बेयाव माखासे खोथा आंहा मिथिनो गोनां दङ आरो बिथांमोनाव सोंनो गोनां दङ आं जिहेथु जगाजग लाखिथाराखै गतिके बेनि थाखाय आं बुंनो हानाय नङा आरो आसाम सरकारनि बाजेटआव दिनै नोंथांमोना चेकखौ मोनफुंनो हाबाय गोलाव समनि गेजेराव मा फोरमायगोन गोसोआ माबायदि मोनदों गोसोआथ' मोजां मानो होनना बुङोब्ला जों बहुत दुखु खस्थ' खालामदों रायजोनि थाखाय खिन्थु माबा मोनसे मोननायनि आसा दुखु खस्थ' खालामखायाखैमोन थेवबो माने सुक्तिनि उनाव जितु प्रमद बर' सारनि दैदेननाय जितु सरकारा जिहेतु नैथि खेबाव जोंनो दिनै 590 जननो दिनै रिहेबिलिटेसननि नामाव 4,000 रांनि मोनसे अनसुंथाइ जितु फिक्स डिप'जिट माने 3 बोसोरनि थाखाय 6% इन्टारेस्टजों जितु जोंनो होबाय बेखौ लानानै जोङो दिनै मोनसे आसा खालामनो हायो आरो जितु माखासे जिउआ थांनायनि उनाव जितु जोङो माने माबा मोनसे मावना जानायनि बहुद खस्थ' जागोन खोमा होनना मोनसे माने भाबिना दंबाय थायोमोन साननानै खिन्थु दिनै बे मोनसे सामथिं केपिटेलजों जोङो माबा मोनसे मावना जालांनो हागोन आरो जोङो बेखिनि मोननायनि थाखाय नों गोजोननाय थाखागोन निस्सय थारैनो बे थुलुंगाया माबायदि जागोन जिहेथु बे नैबे माबाखौ मोननो हाबाय ओरैनो हेल्प बोरै जागोन हेल्पआ माने ओरैबायदि जागोन जायफोरा माने मोनसे खामानि मावनो थाखाय जोंनो बायबाबो केपिटेलनि प्रयजन जायो जिहेतु केपिटेलनि प्रयजन जायोबा बे केपिटेला जोंनो बहुद खामानियाव फैगोन दिनै बहुद खामानियाव फैगोन जिखुनु फिसा फिलौ जोङो स्मल इन्डास्ट्रि बानायनो हायो जोङो आयदा दङबा माखासे रां गैयिनि थाखाय जोङो इन्डास्ट्रि फिसा फिसा बानायना लानो हायाखैमोन जेनेबा पेपार डिस बेनिफ्राय केन्डेल इन्डास्ट्रिस बा चक पेन्सिल इन्डास्ट्रिस बिदिनो आरो भेराइटिस दङ पेन बानायनाय इन्डास्ट्रिस बा जोङो आमब्रेला बानायनाय इन्डास्ट्रिसफोरखौ जोङो माने मावनो हासिगोन आरो जों दायो नोंथाङा मा पलिसि लादों आं ओरैनो फार्मिंनि प्लेनिं दंखायो थाखा फैसा गैयिनि थाखायसो जेबो खालामनो हायाखैमोन आं बोरमा फिसिनानै माने आद्रा जितु जिबन बेखिनिखौ आं दैदेनलांगोन होनना सानदों माने गोबाव सम नेनायनि उनाव दिनै नोंथांमोना राङारि अनसुंथाइखौ मोननो हाबाय मा नोंथांनिया बबेनिफ्राय आरो माबायदि मोनदों बे समाव
आंनि मुङा धर्मेश्वर बर' तामुलपुरनिफ्राय फैदो जोङो जोबोद गोजोननाय मोनदो जेनेबा 5 बोसोर नेनानै दङमोन दानि सरकारा जिहेतु जोंखौ अननानै 5 बोसोरनि मादाव जोंनो दिनै गोजोनै जोंखौ माबा खालामनायनि जों रोजा रोजा साबायखर बावदो दानि सरकारखौ बिथां सारखौ प्रमद बर' सारखौ जोंखौ अननानै बरायनायनि थाखाय जों जोबोद मोजां मोनदो जाहाथेनाखि बे सरकारा मोजाङै मोजां बिटिआरखौ सालायनानै थांथों होननानै जोङो साबायखर रोजा रोजा साबायखर होनाय जाबाय। नोंथांमोननि जिउआव बा जिउखौ सोलिनायाव नैबे जोंनि मदद माने जों एसे नाजानांसिगोन 4 लाखदोथ' जोङो जेबो खामानि माबा खालामनो हानाय नङा रोङोबाथ' 4 लाखदोबो बा 10-20 हाजार थाखादोबो मानसिया मोजां न'खर सालायलांनो हायो बिजनेस खालामनो रोंबा मानसिनि माइन्डआ जुदि मोजाङै माबा खालामोबा खिन्थु रोजा रोजा थाबाबो न'खरखौ सालायलांनो हाया जाय सालायनो रोङा नालाय बेबायदियाथ' थाखागोन। नोंथाङा बेसेबां सम एनडिएफबि नि खामानि मावबोदों? आं 2012 सननिफ्राय माबादोंमोन आरो एनडिएफबि आव जोबदों।